चेयारमेन बिथांनि बाख्नायथाव हाबाफारि उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय बरला बिसिडिसि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मासिगिरि आलमा बसुमतारी बिथांनि बाख्नायथाव हाबाफारि बावैसो सिगां 2023 मायथाइनि 1 बाजों खुंफुंजानाय एचएसएलसि थामहिनबा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय बरला बिसिडिसिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायदोंमोन चेयारमेन बिथाङा। फिन दिनैबो गावनि नखरावनो लेंहरनानै एचएसएलसि आनजादाव उथ्रिसार जानाय बरला बिसिडिसिनि सिङाव थानाय बर' फरायसुलि बिथांमोननो सोरखारनिफ्राय नङा गावनि फारसेनिफ्राय साइकेल आरो गरिब नखरनो थिं राननानै ओनसोलनि रायजो राजाजों बाख्नायथाव हाबाफारि मावफुंदों। ओनसोलनि फरायसुला फरायसुलिया गाव गावनि फरायनाय लिरनायाव जाहाथे थुलुंगा मोनो बे साइकेलनि गेजेरजों फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनो हायो लोगोसे गरिब नखरा गंसे थिंनि न' लुनो हायो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै गावनि आखाइजों गथायना होनाय जायो। रेनबारि गामियाव बेखै कलेजाव फरायनो थानाय गोरिब नखरनि गथ'फोरनो बरला बिसिडिसिनि चेयारमेन आलमा बसुमतारी बायदिया गंफा साइकेल बायना होदो 3 गथ'नो आरो बे खोब बाख्नायथाव हाबाफारि जादों मानोना जोंहा गोबां गामिफ्राव नखरफोर दं जायफ्रा गाव गावनि गथ'फोरनो साइकेल बायना होनो हाया जायनि जाहोनाव गोबां गथ'फ्रानो फरायनो गोसो थाबाबो फरायनो हाया। खाथियावबो कलेज गैया जिहेतु बे गामिनिफ्राय कलेजहालागै थांनांगौबा खमावनो 3 किल'मिटार थांनो गोनां जायो। बे 3 किल'मिटार लामाखौ थांलाय फैलाय खालामनानै क्लास खालामनाय असुबिदा जायो बेनिखायनो बे असुबिदाखिनिखौ नुनानैनो दिनै नखरथामनो बे हेफाजाबखौ होनाय जादों आरो हयथ' उनावहाय बिथाङा आरो हानाय अबस्था जाबावबा होनो हागौ जों आसा खालामदों उनहालागै बे गंसे गंनै सोरबानो बेबायदि असुबिदायाव गोग्लैनायफोरनो होगोन। जायफ्रा मोनबाय बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जिहेतु स्कुल फरायनायाव सुबिदा जाथों होननानै होनाय जादों बेनिखायनो फरायसाफ्राथ' बेखौ मोजाङै बाहायो बे खामानियावनो बाहायो आरो लोगोसे फरायसाफोरखौ आं खावलायनो सानदों जे मोनसे सुबिदा मोनबाय बिथांमोना बेनिखौ गोसो होना फरायनांगौ कारण जोंनि ओनसोलाव गोरों गोरा खोब खम बेनिखायनो उन्दै समनिफ्रायनो अन्तत' हायार सेकेन्डारि एबार मेट्रिक पास हायार सेकेन्डारि मोनबाय बिथांमोना जाहाथे मोजां गोसो होना फरायनानै अफिसारफोर जाहैनो हायो समाजनि दैदेनगिरि जाहैनो हायो बेनि थाखाय जाहाथे गोसो होना फरायनो बेखौनो खावलायदों। दिनै लोगोसे जराफुख्रि ओनसोलाव गोरिब नखरथामनो न' बानायना लानो थाखाय थिं होनायबो जागोन आरो बेखौबो आलमा बसुमतारी बायदिनिफ्रायनो होनाय जागोन। एखेबारे गोरिबथार न'आनो गैया प्लास्टिकजों खोबना थानाय बिदि नखरथाम दं बिथांमोननो अन्तत' जों बान मोननै होबानो न' बानायना लानो हागोन थानो आन्थाखौ बिदि साननानै बिथाङा नखरसेयाव बान मोननैखौ थिं होगोन आरो बेखौ जों दिनैनि बिथोराव होगोन। जों आसा खालामदों सरकारनिफ्राय जोंहा बेबायदि आसनि गैथ'आ दाहालागै थिं होनायनि बेबस्था गैया बेखौ जों सिन्था खालामदों इन फिउचार मानोना जोंहा अबयसे थिं बायना होनायनि आसनिखौ जों लागौमोन खिन्थु दा जितु काच्चा हाउस आवास प्लासनि गेजेरजों गोबां गोरिब नखरफोरनो न' बानायना होनाय जादों बेनिखायनो मालाबा जों आवास प्लास जों थि होगोन खिन्थु थिं होखांनायनि उनाव आवास प्लास बा काच्चा हाउसनि स्किम मोननोबो हागौ बेनिखायनो डाबल माबा जाहैनाय जागोन बेनिखायनो जों बेखौ माबाथ'वाखै थिं राननो होनाय हाबाफोरखौ लाथ'वाखै नायबावनायनि आवास प्लास आरो काच्चा हाउसजों बेसेबां न' होयोब्ला बेसेबां बाखि थागोन मोनैफोर बेबायदि एसे एनै दंबा हयथ' जों उनाव थिं राननो हानाय बेबस्थाखौ सिन्था खालामगोन। दिनै इउपिपिएल सरकारनिफ्रायथ' जों दासिमहालागै बेबायदि माबा लानो हाथ'वाखै खिन्थु व्यक्ति हिसाबै जोंहा सोरबा गामि ओनसोलनि एसे गोनां गोराफ्रा बा चेयारमेनफ्रा बा एमएलएफ्रा बिदि गावनि व्यक्ति माबानिफ्राय होदों आरो दिनै जिथु हाबाफारि साइकेल होनाय थिं होनाय बेबायदिनो पार्ट जोंहा चेयारमेना गावनि माबानिफ्राय होदों। साबायखर होदों बिथांखौ आरो लोगोसे जायफ्रा मोनगोन बिथांमोनखौबो गोजोन खुसि बे माबाखौ नाजावनो थाखाय आं खावलायदों। दिनै जुननि 5 अक्ट' आरो बे सानखौ इन्टारनेसनेल डे फर इनभाइरनमेन्ट होननानै बुंनाय जायो आरो बे सानाव
दुलाराय बुहुमनि जिथु बारहावाया गुदुं जालांनाय बेखौ होबथानो थाखाय गोबां जायगायाव बिफां लाइफां गायनानै आबहावाखौ मोजां लाबोनायनि मोनसे हाबाफारि लानाय जायो आरो बेनिखायनो दिनैबो गोबां जायगायाव बिफां लाइफां गायनायनि बेबस्था लादों हाबाफारि लादों आरो जों इउपिपिएलनिफ्रायबो जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि माबाया जोंहा ब्लक कमिटिया बेबायदि हाबाफारि निश्चय लागोन इतिमধ্যे थिग थाक खालामबाय जों बिफां लाइफां गायनायनि गेजेरजों जोंनि माबाखौ इक'लजिकेल जिथु बेलेन्स बुहुमनि ग्लबेल वार्मिंखौ होबथानो थाखाय बेखिनि बेबस्थाखौ जों लादों आरो जों आसा खालामदों गासैबो देशनि गासैबो नागरिकफ्रा कनसियास जानानै बे हाबाफारिखौ मावोबा अन्तत जों ग्लबेल वार्मिंखौ होबथानानै मोनसे मोजां बारहावा जोंनि बुहुमाव लाखिनो हागोन जाय बारहावानि गेजेरजोंसो जों जिउ जुनारफ्रा थांना थानो हायो बेबायदि मोनसे बेबस्थाखौ खालामहैनो हागोन थेंक इउ दिनै जोङो बे बायद' होनायनि थाखाय गोजोननाय मोन्दों जोंनो बेबायदि सिगाङाव बेबायदि होनाय गैयामोन जों गोजोननाय मोन्दों दा मा खालामो नोङो फरायो ना मायो फरायगोन मा क्लासाव फार्स्ट इयार फार्स्ट इयाराव फरायगासिनो दङ दा स्कुलाव थांलाय फैलायाव नोंहा प्रब्लेम जादोंमोन नामा जादोंमोन दा साइकेल मोनबाय दा मोजां जासिगोन ना बायदेव चेयारमेन आलमा बसुमतारिया नोंसोरनि थासारिखौ नायनानै दिनै नोंसोरनो गंफा गंफा साइकेल राननानै होदों बे बिथिङाव मा बुंगोन आं दिनै मा होनो आलमा बसुमतारिनाव आं साइकेल गंसे बिनो हायदोंमोन नाथाय बे आलमा बायदेवा जोंनो होबाय आंनि फिसानो अननानै आरो बिनि जिथु बिनि माबाफोरा मा होनो माबानानै जोंनो होदो अननानै होबाय आंनि फिसानो सिगांनि सरकारा होदोंमोन सिगांनि सरकारालाय होआखैमोन दा बबे सरकारा दा बे गबिन्द सारा जोंनो होबाय आरो औ बे होबाय आरो जोंनो दा गोसोखौ मोजां मोनदों दा गोसोखौ मोजां मोनदों आंनि फिसानि थाखाय फिसानो जोङो जेबो होनो हायै कारनाव बेबायदि मोनसे साइकेल मोननायखाय जों गोसो खुसियै जों माबा जाबाय आरो दायो धन्यबाद होबाय आरो दायो जों बे माबाखौ आलमा बायदेवखौ आरो सारखौ गबिन्द सारखौ आरो खोब नोंथांनि गथ'आ दिनै फरायसालियाव थांनो बा गुबुन जोंहा बे आलमा चेयारमेननि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों सिगाङावनो मानो होनब्ला आंहा न'खराव गोरिब आरो दा साइकेलबो गैया फरायनायथिबो एसे असुबिदामोन थांलाय फैलाय बिनि थाखाय आं जोबोद धन्यबाद होदों नैबे सार गबिन्दखौबो आरो जोंनि इउपिपिएलनि जानानै बिसा गैयिफोरनो मदद खालामनायनि थाखाय आरो इयुनावबो बिसानो मोनगोन होननानै आसा खालायो आरो